जोंहा हौवा गोदाना ओंखाम जागासिनो दं। बेहो भिडिअ लाबायलै आं हौवा गोदाननिखौबो। दे नै बिसोरनो दां हौवा गोदान। जेबो नङा दे। Ambil highway itu 40 minit. Sinirlen. De jamu mojan jade. हारसिंसो जाबाय माथो जों ज' जाहागौमोन ना आबौजों अ दे मोजां जादो 네, 제이씨, 당근. 네, 네, 제이씨. 하긴 제이씨. 제이씨. 네, 제이씨. 제이씨. 네, 제이씨. 현장 우리 그 현장 고단이 가리야 내비네 랑시겐 칼라자로